अमा देसि आगैमोन अमा देसि लाबाय नै क'क्राझारनि अमा देसि 7 केजिसो लाखाबाय आरो ना ओमफ्राय नै खांख्लामारायाव दाउला खासि लांफैबाय नै होनोसै जानायानो जिउ जानायानो लाइफ नायबाय मेजेमा देनजार दंमोनलै दाउला खासियाव 3 केजि जादोंमोन आरो ना नै मेजेमा बरियाल'खा एकदम देनजार गोमोनो बरिया गोदागासिनो नै दा माबाखौ दाउला खासिखौ गोदागासिनो एकदम बरियानो नै एम्बु लाबोदोंमोन क'क्राझार बाजारनिफ्राय एबार बोसोरनि फार्स्ट एम्बु जानोसै सामब्राम बानलु हाखाबाय नै सामब्राम गुफुर देखाबाय हरनांसिगौल' सेनेने थेनेने होनलायनाय हरबाय नै थाव गोथांआव सामब्राम फानलुखौ जानाया बेलेग बेलेग बयनाबो स्टाइला नै एम्बुखौ हरबाय एबार एसे एवहाबसै माने एम्बुखौ जानो गोथाव मोनो आं बरिया मोनो जिखुनु नोरसिंफोरजों अन्थाइ बाजाबफोरजों बरिया जायो भाजा नै माबा हरबाय मा होनो अन्थाइ बाजाब हरबाय फाइनालि जोंना माबाया मा होनो एम्बुआ मोनबाय गाइसनो अन्थाइ बाजाबजों संख्रि नाङाखै साखिनायदों एसे हरनाय जाबाय नाजाबाय थादो ओरै कुकाराव संख्रि माबा सामब्राम बानलु हरखाबाय ओरैजाय दाउला खासिजों थालिर मा होनो थालिर फस्ला दहाय लाबोनायनि खांख्लामारानि दाउला खासि मेजेमल'खा 3 केजि जानाय आरो ओरैजाय सिब्रु हादों अमाजों होगोन बेखौ सिब्रुखौ गायसननानै अमायानो जोंहा फ्रिजआव रुना दोनखादों ओमफ्राय ओरैजाय नास्राय सायगासिनो नास्राय फाजा बरिया नागासिनो थालिर फस्ला ओमफ्राय नै जोंहा माबा थास' बिसंजों ना गोरान ना बालाबाथिया गोरान ओमफ्राय नैबे अनलाजों दाउ गासिनो ना फ्राय दाउला खासिजों थालिर फस्ला